हेलौ लोगोफोर आंनि दिनैनि गोदान भिडिअ आरो नोंसोरखौ बरायबावबाय। जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिगोन आरो लास्टआव मिथिगोन। केमेरायानो जा मावदों, जों साइकेलसो सालायदों आरो स्कुटिबो गैया जेबो गैया, गरिबनि फिसा नालाय। ओरैजा सासे लोगो दं, एबार नोंथांमोना नायलांदो। दाबो मोनालै बाला बबाव थांनो नागिरदों जोङो, बाजाराव थांनो नागिरदों। दाबो मोना, जि साइकेल सालायनो बाबाय, एसे रां नाङाखै दाबो नै आसरितसो। माब्ला मोनहैबावगोन। मायबा मायबि बेसाद बायनो थांनो नागिरदों जोङो, एखेबारे जन्थ्रना फन्थ्रना, नाथाय दाबो मोनहैया हाला। ओरै हाय होनना बुंहरदोब्रा। हाय। साइकेलानो खारला सालायनो हाला। साइकेलानो खारला, स्कुटिबो गैया नालायब्रा। थांगासिनो दाबो मोननायनि लामायाव फैखायाखै बाला, ओरैबायदि। नै नोंथांमोना जायगाखौ नायाखै, गोथां गोथां सोमखोर सोमखोर बेसेबांबा मोजांखा, ओरैबायदि नुदों। वाव, नोंथांमोना फैबाथाय थांफिननो बालायगोन। देन्जार आखे सान्दुं गैयिजों जाबजों बरिया जाखादों। बार सिउ सिउ बारनायजों नाथाय दुब्लि दं, सान्दुं गैयिजों दोमैलुलुजों बेरायनो बिराद मोजां जाखादों। माइआ नै दं, एखेबारे नै लोगोआ साइकेल सालायदों बरिया। मोजां भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना हो आरो जै आं भिडिअ आपल'ड होबानो नोंसिनाव नटिफिकेसन थांगोन आरोना। जाहैबाय है नै उमुगनि भिडिअ फैलायबाय होननानै थाब नुनाय बायदि। साइकेल
सालायनो हाला जों ब्लक थांगासिनो फैदों माइबा बायना फैना फैबाय आरो दा बायनाय आरिनायखौ आं नोंसोरनो खिथायासै ओइनै लोगो सासेया नै न' फारसे थांफिनगासिनो नै थफ्लाया बेसेबांबा गिदिर जाबाय साइकेलजोंसो एखेबारे जायगाया दहायनियानो आरो खेबलाबाय थाला आङो दा न' मोनहैबा You just always been a tight rush that I've been laid back, yeah. I don't wanna skip steps, you know that. So if you're with it, then say yeah. I just need a little bit of patience. You need me, I know that you've been waiting. Down my number twice, promise I'll pick up the line. I see you worried, don't gotta ask why. You like बाजाराव थांना मा बायना लाबोखो नायदो मा दं बेगाव दङ इयावसो नामा इयावसो दङ खोन्थालांनाय इयारफोन नंगौ नामा नै जों आरो स्टिकार रायलायग्राबावसो मिथिदों नोंलाय मा बायखो आं बर्थमान बायनो थाङाखै जानोसो थांदों जानो मोनजाबोबाय नामा बुरजानो दालाय न' मोनथ'वाखै नामा लेडिस साइकेल नै गैजा रोङिनि फिसा लेडिस साइकेल बोरायखौनो सालायनांगौ स्कुटिबो बायनो हाया ओरैबायदि नै केमेराफ्राबो लयलासो मबाइलानो दाम खमनिसो नालाय रा नै गावस्राजोबोसो मोजां नुवा हेलौ मा बायाखै आंनि चेनेलखौ थाब साबस्क्राइब खालामना हो मिथिबाय ओरैसो नामा नंगौ थाब बानायना होदो बिथांमोना 1K खालामना हो 1K जाबाथाय आंनि चेनेलनि नामखौ सोलायगोन चेनेलनि नाम सोलायनो लुगैनाया हामथारला आङो लानो सुखुला आङो मोजां नङा आंनि चेनेल नामा जों दा मा लाबोदां दा न'आव थांबा खिथायगोन दै जों दा नै लामा ससेयावसो दङ थाथ'दों मेंनानै इमान सोरबा बिदि साइकेल सालायफेरो नामा सोरबा जों बायदि साइकेल सालायफेरदों नामा बिदि इमान गोलाव मालाय आजिखालि स्कुटि आरिजोंसो कार आरिजोंसो थाङो जोंहा नै गोदोनि बोराय साइकेलजोंनो हान्थिबाय थानांगौ गरिबनि उदैयाव जोनोम मोननानैलाय माथो जाबावगोन ओरैसो नामा नै जोंहा बेयाव लेबु फानगासिनो सोरनोबा नांगौबा लांफै नायनो र' दै टेव हाय होन हाय होन नै जोंना दिनैबो लेबु खादों हाजिरा जोंहानि 35 थाखाल' हाजिरा सानसेयाव दोननायलाय ओइ थुन्थि बाय होन
बेसेबागोथौ नोंनि मावजि मावजि ए मावजि नाहरलाय सना टें टें Hayan Hayan Hi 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 na Hi na Hi Hi na होनाय थांबायसो आसला गेलेगासिनो जोंना नै मबाइल होनबाथाय खाथियावसो फैखायो गेले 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 गेलेब्रा दे ओइदा हागिस ला नोंनि हागिसखौनो श्रिया